Hi, hello. Này सासे बर'नि मुंदांखा फावखुंगुर मिस्टार सिद्धार्थ बर'खौ मेकआप खालामगासिनो शुटिं मेकआप दा आङो क्रायलननि बेस इउज खालामगासिनो सिगाङाव प्राइमार एप्लाइ खालामखांखाबायमोन बाट खेबनानै लानाय जायाखै बिनि थाखायनो बेस होनानै लानाय जाबाय मोजाङै ब्लेन्डिं खालामनांगौ दा ब्लेन्डिं खालामगासिनो दानिया नै बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि मिस ग्रेसि बिथांखौ कल्पना बसुमतारिया मेकआप खालामगासिनो वाव फाउन्डेसन इउज खालामसिगोन दाव मोखाङाव डार्क सार्कोलफोर थायो आरो खाफालाव एसे गन्थङाव एसे आरो खखाबाव बेवहाय इउज खालामनाय जायो जाहाथे मोजां जायो आरो अरो दा बेखौबो ब्लेन्डिं खालामबाय नै दानिया NG नाम्बार 1 जायजों जों मोखांनि शेपखौ फेसेमो फिसा खालामो आरो नेचारेल लुक्सआव लाबोयो खाफाल दानबाय बेनि उनाव खावलायखौ हौवाफोरनिखौ बेबायदि दानना होयो जाहाथे नुनायाव खावलाय हख्रेब नुयो आरो खावलाय गिदिर गिदिर बुगानायफोरखौबो फिसा नुयो मोजां मोनसे आरो मा हेन्डसाम सेक्सि लुक्स नुलायो आरो बिदिबाथाय गन्थङाव मोजाङै साबधानै दानना होनांगौ बिदिबा दानिया ब्लेन्डिं खालामबाय जेराव जेराव काटिं खालामदों बेखौ मोजाङै ब्लेन्ड खालामनांगौ दानिया लुज पाउडार इउज खालामसै फैदो दानिया आं बेवहाय कम्पेक्ट पाउडार इउज खालामाखै अनलि लुज पाउडार इउज खालामदों मोजाङै ब्रासजों ब्लेन्ड खालामबाय दानिया नै मुसुरावहाय ब्लेकजों बे मेकआप नांनायखौ एसे खोमोरो आरो एसे आखिना होयो आरो जाहाथे मोजां क्लियारलि एसे गोसोमद्राय जादों बाट ब्राउन कालारजों दाननांगौ आरो ना आं ब्राउनजों दानदोंमोन दा नै बेवहाय ब्राउन कालार पाउडारखौ एप्लाइ खालामफिनबाय जेराव जेराव दानदोंमोन मानो होनबा दहाय लुज पाउडार होनाया खोबथेजोबोमोन आरो दा नै माबायावहाय गन्थङावबो होफिनसिगोन ब्राउन पाउडार इउज खालामबाय ओमफ्राय नै बे गन्थं गेजेरावहाय एसे व्हाइट कालारनि माबानानै होयो आरो मोजां ब्लेन्ड खालामना होयो जाहाथे गन्थंखौ थें थें गोलाव नुयो दा गुस्थियाव नांलानाय बे बेसफोरखौ फुगारनांगौ वेब्स लानानै फुगारनाय जाबाय ओमफ्रायो दानिया नै लिप लाइनार बाहायनांगौ एसे मानो होनबा बे गुस्थिनि बर्डारावहाय इउज खालामनांगौ जाहाथे गुस्थिखौ मोजां एसे आराम नुयो बेवहाय लिपस्टिक फुना जास्ट ओरैनो एसे स्लाइड आरो नै दानिया नैबे लिपस्टिक नङा जास्ट अनलि लिप बाम लिपस्टिक नङा ओरैनो गोजा नुदों लिप ग्लस बेनि उनाव नै दा जोब्बाय मेकआपा दा फिक्सिं स्प्रे लास्टाव लाना होनोसै जोब्बाय दानिया नै दानिया आं हेयार स्टाइल खालामनो मोजां मोनो बिरादनो मोजां मोनो दा हेयार स्टाइलखौ आं बेनिखौ खालामगासिनो दा मोजां मोनदोंबा गासिबो मदद होलायदो रायजो राजाफोर अके बिदिनो फैबाय थागोन नोंसिनि सिगाङाव बाय बाय